खुलुमबाय फरायसा लोगो नोंथांमोन, गोबाव साननि उनाव नोंथांमोनखौ बे भिडिअ लोगो मोनफिनबाय। फरायसा लोगो नोंथांमोन, आं दिनै बे भिडिअ नोंथांमोननो होनो नागिरदों बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि थांनाय हाफ इयारलि एग्जामिनेशननि पेपारनि एमसिकिउनि सलुशन। आरो बेवहाय आं नोंथांमोनजों नैबे भिडिअनि गेजेरजों ससियेल साइन्सनि एमसिकिउफोरखौ सावरायनो नागिरदों। बेनि एमसिकिउ जा 45 फैदोंमोन, बे 45नि थार फिननाया बबे बबे जागोन बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोननो हागोन। गोबाव खालामालासे नोंथांमोना आं बेनि जा राइट एन्सार बेखौ आं होनो नागिरबाय। सोरबाफोर फरायसा बिथांमोना गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोरनि दङब्ला, थामहिनबा नैबे बाक्सा बा तामुलपुर डिस्ट्रिक्टनि अनगायै उदालगुरि, चिरां, क'क्राझार डिस्ट्रिक्टनि फरायसाफोरा बे भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना गावबा गावनि हाफ इयारलि जाना थांनाय पेपारखौ नोंथांमोना जोंनिसिम दैथायहरनो हायो आरो जों बेफोरनि सलुशनफोरखौ होनो नाजागोन। आरो बेनि थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होनाय थागोन, बेवहाय थांनानै नोंथांमोना जोंनो पेपारखौ दैथायहरनो हागोन आरो मेलनि गेजेरजोंबो दैथायहरनो हागोन, मेलबो होनाय थागोन। गोबाव खालामालासे बेवहाय सोंथिफोरखौ नायदो। दा बेवहाय जा 1 नाम्बार सोंथि, बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों एलाहाबाद गोरोबथानि गेजेरजों इस्ट इन्डिया कम्पानिया। दा बेवहाय माबे जागोन अपसनफोरा? दा बेवहाय दङ 1आव दङ बंग बिहार आरो उड़िसानि सायाव राजखान्थियारि गोहोखौ मोनदोंमोन। दा बे जा 1 नाम्बार होनाय, बे 1 नाम्बारा बे कारेक्ट जायो। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ, बेनिफ्राय बेवहाय दङ नेक्स्ट कुइसन नैबे 2आव मा दङ? खालि बंग आरो बिहारनि सायावल' राजखान्थियारि गोहोखौ मोनदोंमोन। बे नैबे जा 2 होनाय, बेयो रं जायो। बेयो बंग आरो बिहारनि सायावल' राजखान्थियारि गोहोखौ मोनाखै, उड़िसायावबो मोनदों। बेनिफ्राय बेवहाय 3 दङ बंग बिहार उड़िसाया बंग हादोरसायाव थिसनजादोंमोन, बेबो कारेक्ट। दा 1 आरो 2 बेनि जा कारेक्ट एन्सार जागोन ABC। बेनि जा थार एन्सार बे अपसन सिखौ होनांगोन नोंथांमोना। 1 आरो 3आ कारेक्ट। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 2 दङ खौसेथि बंगआ मोनसे गेदेर गोहो खावनै बोखावनायनि गेजेरजों गेदेर बंगनि गोहोखौ थेर बेथेर खालामगोन। बे बाथ्राया सोरनि? दा बेनि जा राइट एन्सार कुइसन नाम्बार 2नि राइट अपसना जाहैबाय अपसन ए, भारतनि नेहाथारि हार्बार्ट रिजलि। अपसन एआ जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसनाव दङ कुइसन नाम्बार 3। दा बेवहाय दङ कुइसन नाम्बार 3 कंग्रेसनि सोर गोजौ थाखोनि दैदेनगिरिनि खावलायनायाव गपाल कृष्ण गोखलेया नाइटहुड बिमुंखौ ब्रिटिश सरकारनो होफिनदोंमोन? दा नैबे गोजौ सासे दैदेनगिरि दंमोन, बिथांनि खावलायनायाव गपाल कृष्ण गोखलेया मा खालामदो? जा नाइटहुड बिमुंखौ ब्रिटिशफोरा नैबे गपाल कृष्ण गोखलेनो होदोंमोन, बेखौ बेयो कंग्रेसनि सासे गोजौ थाखोनि दैदेनगिरि खावलायनायाव सरकारनो ब्रिटिश सरकारनो होफिनदोंमोन। दा बे गोजौ थाखोनि दैदेनगिरिया जाहैबाय 3 नाम्बारा जाहैगोन नैबे बिपिन चन्द्र पाल। अपसन सिया जायो। दाना दङ नेक्स्ट कुइसन नाम्बार 4। बेवहाय दङ लर्ड कार्जनआ फोसावनाय बंग बोखावनायनि 4 खलबारि मावथांखिनि 3थि खल'आव रायखांजानाय थार खारिखौ सायख'ना दिहुन। दा बेनि राइट एन्सारा जाहैबाय नोंथांमोननिया नैबे अपसन बि। आं बेनि जा माबाफोरखौ फरायबाय थाथ'ला, एक्सप्लेन खालामबाथ' भिडिअ गोबां गोलाव जायो। नोंथांमोना थार एन्सारखौ नैबेनि जा भिडिअखौ पस्ट खालामनानै लिरना लानो हायो। बेनिफ्राय आरो बहाबा कुइसनफोरा हरखाबै माने एन्सार होनायाव गोरोन्थि जालांनो हागौ, बेखौ नोंथांमोना गोरोन्थि जायोब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहर। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 5खौ नाय। दा 5 नाम्बाराव दङ सत्याग्रह आदबखौ गान्धीया गिबियाव बबे हादराव बाहायजेनग्रोदों? फार्स्ट बाहायजेननाय हादरा जाहैबाय खोला आफ्रिका, बे जाहैगोन अपसन डि। बेनिफ्राय नेक्स्ट 6 नाम्बार दङ। 6 नाम्बाराव महात्मा गान्धीनि दैदेननाय हेफाजाब होयै सोमावसारनाया जादोंमोन। हेफाजाब होयै सोमावसारनाया बेसेबांनिफ्राय बेसेबांसिमहालागै जादोंमोन? दा हेफाजाब होयै सोमावसारनाया जाबाय नैबे अपसन बि, 1920 मायथाइनिफ्राय 1922 मायथाइसिमहालागै जादोंमोन। अपसन बिआ जागोन। बेनिफ्राय दानिया फैबाय नेक्स्ट कुइसन नाम्बार 7। दा कुइसन नाम्बार 7आव मा दङ? बेवहाय स्टेटमेन्ट दङ। बुंथि 1आव मा दङ? गावारि सत्याग्रहखौ दिल्लीसिम टु दिल्ली सत्याग्रह होननानै मिथियो। दा जा बेवहाय ए नाम्बार होनाय, बे ए नाम्बारा सैथो। नैबे बुंथि जा स्टेटमेन्ट 1 होनाय दं, बे सैथो जायो। बेनिफ्राय बुंथि 2 मा दङ? बे गावारि सत्याग्रह गिबि खाजानाय सोमावसारगिरिया जादों महात्मा गान्धी। बे महात्मा गान्धी नङा, बे स्टेटमेन्ट 2आ जाबाय रं। दा बेनि जा राइट एन्सार अब्ला मा जागोन? बे अपसन ए जागोन। 7 नाम्बारा 7निया अपसन ए जागोन। 1आ सैथो, 2आ सैथो नङा, बे जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट दङ कुइसन नाम्बार 8। दा कुइसन नाम्बार 8खौ बेवहाय
गोरोबहोनांगौ। दा नोंथांमोना बेखौ मा जागोन दा नैबे 8 नि जा दा नैबे जा हारियारि राननाय माजों मिलायगोन नैबे C जों मिलायगोन 1932 जायो। बेनिफ्राय दा बेवहाय दङ क्रिप्सन मिशना जाहैबाय क्रिप्सन मिशना नैबे अपसन D जों जायो 1942। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ साइमन कमिसना जाहैगोन 1928 जायो। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ आबुं गाव हादरारि बिनाय नाम्बार 4 जाहैगोन नैबे 1 जों गोरोबो। दा बे माबेजों गोरोबखो दा नैबे अपसन D जों जागोन। बे अपसन D 8 नाम्बारना अपसन D जागोन। 1 निया C बेनिफ्राय 2 निया जाहैबाय D 3 ना नैबे B जों जाबाय। बेनिफ्राय आरो 4 निया 1 जों जाहैबाय। अपसन D आ कारेक्ट आन्सार। बेनिफ्राय नेक्स्ट दङ कुइसन नाम्बार 9। दा कुइसन नाम्बार 9 आव मा दङ बेवहाय आयेनमानि सोमावसारनायनि गुबै जाहोना जादों। आयेनमानि सोमावसारनायनि गुबै जाहोना मामोन नैबे अपसन C खौ नोंथांमोना होननांगोन ब्रिटिश सरकारजों साइमन कमिसन दाजानाय। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 10 आसामनिफ्राय बान्दा खान्थिखौ बोखारनाय जादोंमोन। दा बान्दा खान्थिखौ माब्ला बोखारनाय जादोंमोन नैबे 1843 मायथाइयाव। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 11 आव दङ गाहायाव होनायफोरनिफ्राय थार फिननायखौ सायख'नो होदो। दा 1 नाम्बारा रं ना राइट बेखौ नोंथांमोना मिथिग्रोनांगोन। दा बेवहाय 1 नाम्बार जा महम्मद मिसल आसामाव फैदोंमोन 1853 मायथाइयाव बे बाथ्राया कारेक्ट जायो। बेनिफ्राय मनिराम देवानखौ फासि होनाय जादोंमोन 1858 मायथाइयाव बेबो बाथ्राया 2 नाम्बाराव कारेक्ट। बेनिफ्राय महम्मद मिल्सआ कलिकाता गोजौ बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरिमोन बेबो कारेक्ट। मोनथामबो कारेक्ट, मोनथामबो बाथ्राफोरा कारेक्ट। दा बेखायनो नोंथांमोना बेनि जा राइट आन्सार बे अपसन C खौ होननांगोन 1, 2, 3 मोनथामबो थार। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 12 आव दङ आसामाव 1857 मायथाइनि बिग्रायनाय बे फेलें जानायनि थाखाय गाहायाव रायखांनाय बबे जाहोना थार नङा। थार नङिखौ सोंदों बेवहाय। दा अपसन E आव मा दङ बिग्रायारिफोरा नांगौ रोखोमनि हाथियार जगायनाय मोनाखैमोन। दा नैबे बाथ्राया कारेक्टआनो। दा बेवहाय थार नङिखौसो सायख'नो होदों। नैबे बाथ्राया कारेक्ट। दा मनिराम देवाना कलिकातायावसो दंमोन नालाय बेयो आरो हाथियारफोरखौ बे नांगौ समाव दैथायहरनो हायाखैमोन जेब्ला 1857 आव बिग्रायनाय जादोंमोन। दा बे बाथ्राया A नाम्बारा कारेक्ट। बेनिफ्राय B नाम्बाराव दङ बिग्रायारिफोरा आन्दोनि बाथ्राखौ लाखिनो हायाखैमोन बेबो बाथ्राया कारेक्ट। बिग्रायारिफोरा आसामनि जा बिग्रायारिफोर बेयो जा 1857 आव जानाय ब्रिटिशफोरजों जा बिग्रायनाय जादों बे बाथ्राफोरखौ आसामनि बिग्रायारिफोरा लाखिनो हायाखै। नोंथांमोना लेसन फरायोब्ला बेखौ मोन्थिनो हागोन। बेनिफ्राय C आव दङ आसामाव बिग्रायारिफोरा अनजिमाया थोजासे दङमोन। थोजासे माने बेवहाय बुरजाखौ बुंनाय जादों। आसामाव जा 1857 मायथाइयाव ब्रिटिशजों जानाय बिग्रायनाय बे आसामनि बिग्रायारिफोरा गोबां खमसो दंमोन बे थोजासे नङा। बेनिफ्राय D आव दङ बिग्रायारिफोरनि गाहाय दागिरिया मनिराम देवानमोन। मनिराम देवानानो। दा बेनि राइट आन्सारा नैबे अपसन C आ जायो। अपसन C बेयाव थार नङिखौसो सोंदों बाथ्राया। नैयाव गाहायाव होनाय बबे जाहोना थार नङा अपसन C आ जागोन। अपसन C खौ नोंथांमोना होननांगोन। नैबे राइट आन्सारा जाहैबाय अपसन C। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 13। कुइसन नाम्बार 13 आव दङ ब्रिटिश खुंथायखौ हेंथा खालामनायनि दायाव गाहायनि सोर मणिपुरि दैदेनगिरिखौ फासि होनाय जादोंमोन। दा कुइसन नाम्बार 13 एन्सारा जाहैबाय अपसन B टिकेन्द्रजितखौ। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 14। कुइसन नाम्बार 14 आ जाहैबाय 1857 मायथाइनि बिग्रायनाय आसाम बिग्रायारिफ्रा आहम राजउलाफादाव फज'नो नाजादोंमोन सोरखौ नैबे जाबाय अपसन D कन्देपेश्वर सिंहखौ। बेनिफ्राय नेक्स्ट 15 नाम्बार आसामनि बबेखिनि समखौ कम्पानिनि खुंथाय एबा कम्पानिनि आमोल होननानै मिथिनाय जायो। कम्पानिनि आमोल माने इस्ट इन्डिया कम्पानिनि सिङाव थानायखौ बुजायदों बेवहाय। दा 15 निया अपसन A जागोन नैबे 1826 मायथाइनिफ्राय 1858 मायथाइसिम। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 16। दा बेवहाय जावरिखांगिरि जनाकिनि गिबि बिसानाव मोनसे गोनांथार आयदानि सायाव रोखा खालामना होनाय जादोंमोन। आयदाया मा होनना सोंदो। दा बेवहाय जा कुइसन नाम्बार 16 दा कुइसन नाम्बार 16 नि जा राइट आन्सार बे जागोन अपसन A। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 17 आव दङ गाहायाव रायखांनाय सुबुंफोरनि गेजेराव सोर जनाकि मुगानि साथाम
दैदेनगिरिफोरनि गेजेराव गैया दैदेनगिरि नङा बे जनाखि मुगानि दा बेनि जा 17 नि राइट एन्सार बे जाहैगोन जगन्नाथ बरुवाया बे जनाखि मुगानि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोग्लैया बाखि जा साथाम दङ बे जनाखि मुगानि दैदेनगिरिफोर ऑप्शन सी जागोन 17 ना बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नंबर 18 दा क्वेश्चन नंबर 18 दङ गाहायाव रायखांनाय रायट' सभानि गाहाय थांखिफोरनि थारखौ सायख'नो दिहुननो होदो दा बेवहाय 18 नम्बराव दङ दा बेवहाय दोङो ग्रेजिं खाजोना बन्द खालामनाय बे 1 नम्बरा कारेक्ट बेनिफ्राय नेक्स्टआव दङ बेवहाय 2 नम्बरा मा दङ राव थुनलाइखौ जौगाखां होनाय दा राव थुनलाइखौ जौगाखां होनाय बे नङा नैबे स्टेटमेन्टआ इनकारेक्ट ओमफ्राय सानजा बंगनिफ्राय जानाय हाबस'नायखौ बन्द खालामनाय बेबो कारेक्टआनो नम्बर 3 होमबा ऑप्शन माबे जागोन ऑप्शन बी आ कारेक्ट जागोन 1 आरो 3 आ कारेक्ट बेवहाय नैबे गोरोन्थि जाना दङ नैबे बर' मिडियामनि नैबे 1 नि जायगायाव 2 जानो नांगौमोन बेयो बे एसामिसाव नैबे थिगैनो दङ 1 आरो 3 आ कारेक्ट बेनिफ्राय बर'नि आरो बेवहाय 2 दङ नैबे 2 आ रंसो जायो दा नोंथांमोना बेखौ ऑप्शनखौ होबानो जाबाय बियानो जागोन किन्तु नैबे जा होनाय बेयो रं जाना दङ 1 जानो नांगौमोन बेयो बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 19 दा क्वेश्चन नम्बर 19 आव मा दङ गाहायनि बबे आयदाया रांखान्थियारि भुमखौरांनि सिङाव गोग्लैयो दा रांखान्थियारि भुमखौरांआव नैबे 1 आबो कारेक्ट 2 आबो कारेक्ट 3 आबो कारेक्ट 4 आबो कारेक्ट गासैबो कारेक्ट जायो दा बेखायनो 19 आ माबे जागोन 19 आ जाहैबाय नैबे गासैबो थानाया 1 2 3 आरो 4 बे गासैबो जागोन बेनिफ्राय नेक्स्ट 20 नम्बर सम्पद जानो थाखाय बेसादनि हा खामानि मावजानाय आरो बाहायजानाय मोन्नैबो गुनानो थानो नांगोन बे बाथ्राखौ सोर बुंदोंमोन 20 नम्बरनि जा बे जागोन राइट एन्सारा जागोन नैबे ऑप्शन सी जिम्मारमान बेनिफ्राय नेक्स्ट 21 जाबाय दाना नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 21 खौ नाय नोंथांमोना दा गाहायाव रायखांनाय लाइफांफोरनि बबे गोमालांनो नागिरनाय लाइफांफोरनि गेजेराव गोग्लैयो गोमालांनो नागिरनाय गेजेराव गोग्लैया होनना बुंदों गोग्लैया होननाय लोगो लोगो दा नैबे 3 आ जागोन बेवहाय दा नोंथांमोननि राइट एन्सार बे जागोन ऑप्शन ए आ जागोन 3 आल' थार बाखिनिफोर गोमालांनो नागिरनायनि बेलायाव गोग्लैजोबो बेवहाय थुलुंसि हलं दिम्रु बे लाइफांफोरा गोमालांनायनि गेजेराव गोग्लैया बेनिफ्राय नेक्स्ट दङ